फरायसालिया जथुम्मा दुलाराय जोंनि आसामाव लोगोसे बिटिआर ओनसोलनि आरो आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोराव बे हाबाफारिखौ फालिगासिनो दङ। बे रोखोमैनो जोङो देग्लायहाय परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जोंनि जे परबतजरा हालामनि जे थासारिजों गोरोबनानै जोङो परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय नखरब्रै प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया गावबा गाव खाबु बायदियै बे थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फालिनो लानाय जादों। बे हिसाबै परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा गावनि गाहाय मावख'आव सानसेनि हाबाफारिजों बे 14 नभेम्बर गोथार सानखौ फालिनाय जादों। लोगोसे परबतजरा जिल्ला सिङावनो थानाय बासबारि प्राइमारि बर' थुनलाइ आफादाबो खुरसाखाथि गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। लोगोसेयैनो टिपकाइ प्राइमारि बर' थुनलाइ आफादाबो टिपकाइ प्राइमारिनि सिङाव थानाय हेलाखब आलुफारा बाथौ थानसालियाव बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों। लोगोसे जोंनि काजिगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादाबो दिनैनि बे गोथार सानाव गुरुदेव कालिचरन एकाडेमिनि नब्लाङाव बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जादों। जेरैहाय जोङो परबतजरा ओनसोल हिसाबै जेरैबो जाथायतनि कमिउनिकेसना खनसेयैनो सरजाबनानै हाबाफारिखौ खुंनो हायैलाय जोङो दाब दाब जोंनि ओनसोलाव थानाय बे रायजो राजाफोरखौ लानानै फरायसुला फरायसुलिफोरनि खाबु जानाय बायदि बे हाबाफारिखौ खुंनो लानाय जादों। आरो बेवहाय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिनि हाबाफारियाव जिल्ला आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन जोंनि मावथि बिथांमोनहा नांगौ रोखोमै बाहागो लानानै हेफाजाब आरो मदद होदों। आं आसा खालामदों दिनैनि गोथार सानाव जोंनि बर' माहारिनि गोथार बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे जोनोम सानाव जाहाथे बयबो गाजा गोमजायै दिनैनि बे हाबाफारिखौ फालिनानै जाहाथे रायजो राजानि गेजेराव फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होनो हायो। आं बेखिनिखौनो आसा खालामदों आरो दिनैनि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसार जायो। आं बेखौनो दिनैहाय नैबे जोंनि काजिगाव गुरुदेव कालिचरन एकाडेमिनि नब्लाङाव जानो लानाय गेवलां मेलाव आङो बेखिनि मेसेजखौ रायजो राजाफोरनो हरनाय जाबाय आरो बयनिसिमबो साबायखर जासिनानै आंनि सोंलुखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।